हेल' लोगोफोर फुंबिलिनि बयनिसिमबो खुलुमनाय बावहरबाय। दिनै आङो नोंथांमोननि सिगाङाव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय। आंनो दाखालि सुरि सिटेन होफैनाय सासे लोगोआ नैबे बिथाङानोमोन। आंबो दा बिथांमोननो जोंनि आर'नाइखौनो गिफ्ट होनो फैबाय। मानोना बिथांमोनहा पान्जाबाव पस्टिं थांसिगोन नालाय। बिनिखायनो आंबो गोसोआव थानायनि नैबे आर'नाइजोंनो बिथांमोनखौ बिदाय हरनोसै। लोगोसे आङो दिनै आंनि बोरमा बेदर ओंख्रि संनायखौ नोंथांमोननो शेयार खालामनानै होनोसै। बिदिब्ला नोंथांमोनहा भिडिअखौ जोबजासे नायलांदो। संनोथ' बयबो रोंखायो, अब्लाबो आंनि संनायखौ नायदो माबायदि सङो आङो बोरमा बेदर ओंख्रि संनो थाखाय नैबेहाय बोरमा बेदर 3 पवा लाबाय, आलु एसे हानानै लाबाय, ओमफ्राय नैबाव एलाइसि, लं, मस्ला बेगर एसे लाबाय, ओमफ्राय नैबेयो सामब्राम पियाज हानानै लाबाय, ओमफ्राय नैबाव सामब्राम गुफुर, हाइजें, बानलु देनानै लाबाय, ओमफ्राय नै तेजपाता, बानलु गोरान एसे लाबाय। आं दा कुकाराव बानायगोन लोगोफोर। बिदिब्ला नोंथांमोनहा नायलांबाय थादो आंनि बोरमा बेदर ओंख्रि संनायखौ। कुकारा गुदुं जाबाय आंना, थाव हरनोसै। दा आङो नैबे आलुखौ एसे एवग्रोनानै लागोन। संख्रि एसे हालदै एसे होनानै एवनोसै बेखौ। आलुआ जाबाय, एसेल' एवनांगौ। दा आङो बेखौ बोखांनानै लाथ'बाय, बेखौ दसे दोनथ'नोसै। तेजपाता हरनोसै लोगोसे, नैबे बानलु गोरानखौ हरनोसै। सामब्राम पियाजखौ हरनोसै। पियाजखौ एसे एवखांबाय। दा नैबे सामब्राम गुफुर, हाइजें, बानलु गोथां देनायखौ होनानै एवनोसै दसे। दा नैबे ड्राय मसलाफोरखौ एसे हरनानै दसे एवनोसै। मसला एवनाया जाबाय, दा नैबे बेदरखौ हरनानै एवनोसै। दा खोबनानै गावनि दै रानजासे मोजाङै एवनोसै। बेदर एवनाया जाहांबायानो नै लोगोफोर, आंना गावनि दैया रानबाय, जि मोजां मेजेम गबाय बियो। दा दसे एवबावनानै दा आलु होनानै एसे एवनानै दै होनानै सिथि गाबहोबानो जासिगोन आरो। जाहांबाय नै लोगोफोर, आंना बेदर एवनाया जि मोजां थाव गबाय गावनि। मोदोमहांबाय लोगोफोर, मोदोमहांबाय, बिराद गोथाव नुखाबाय नै। जानोसो लुबैथारबाय। दा नैबे आलुखौ होनानै एसे एवनोसै। बारा गोबाव एवनाङा, दसे एवनानै दै होनानै गाबहोनोसै। आलु होनानै दसे एवखांबाय आङो, दा दै होबाय। दैया गाव बै हिसाबनि होबानो जायो। आङो बारा दै सङा नालाय दिनै एसेल' होबाय। गाबसानदि दोनथ'नोसै लोगोफोर। बोरमा बेदरा आंना सिथि गाबखांबाय। दा एसे गोदौ होनानै गरम मसला हिरि देनानै होनानै खांसिगोन आरो। जाबायानो दा। आंना बोरमा बेदरा मोनबायानो लोगोफोर, नै दा
एसे ग्रेभि दोनबाय नैबे गरम मस्ला देनायखौ हरनोसै नैबेखौ दुन्दिया हरनानै खांनोसै लोगोफोर फाइनेलि मोनबाय नै लोगोफोर आंना बोरमा ओंख्रिया बोरमाजों आलुजों दा जानोसै बिदिब्ला दिनै भिडिअ'आ एसेनोसै लोगोफोर भिडिअ'खौ नायनो थाखाय बयनिसिमबो थेंक इउ गोजोन्थों